नोंथांमोननिसिम स्टुडेन्टसफोरनि सिगां सरि आरोना नोंथांमोनहाबो बयबो प्रे खालामबानो जाबाय जे मोजां जायो मोजाङै मोजां जाथोंसै बुंदों नालाय डक्टरा खमायाबा माने एडमिटसो खालामनांगोन खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दा आङो रायजोफोर भिडिअखौ कन्टिनिउ खालामबाय थानो हायाखै आरोना माने बेनिबो रिजन दङ भिडिअ होबाय थानो हायाखै आङो दा बेनो जाहैबाय फिसालाया लोमजागासिनो दङ दा बेखायनो आङो भिडिअ लाबोबाय थानो हायाखै आरो जायफोर चेनेलाव गोदान बिसोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो आरो भिडिअखौ नायलांदो लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो कमेन्ट खालामबानो जाबाय दा दिनैबो माने फिसालाखौ माने डक्टरनाव लांनांगौ दं डक्टरनाव नायहैनांगौ दं सिगांनिफ्रायनो लांगासिनोखा ओमफ्राय मिलायनो मोनाखै आरोना ओमफ्राय दा दिनैबो दाख्लि सानथाम सिगां नायखानाय दङ ओमफ्राय बे डक्टराहाय सानथामनि उनावहाय लाबोबावनो थिननाय दंमोन नालाय बुंदों नालाय बेखायनो दा दिनै लांनांगौनि खोथा दङ दा जेसेबांखिनि इमप्रुभ जानांगौ बेखिनियाथ' जादोंआनो दा नायनोसै मा होनो ओमफ्रायहाय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर बबेयाव लांनाय जायो ओमफ्राय दा दिनै ब्लाड टेस्ट खालामनांगौ दं नालाय रायजोफोर ओमफ्राय दाहायथ' बिदि जोङो एफा माने केपचार खालामनो हानाय नङा माने बिनि गाबनाय बिनि बिदि ब्लाड टेस्ट खालामनाय बेखौ जों माने गोसो जाखाया आरोना भिडिअ केपचार खालामनो माने बायो आरोना बोरैबा मोनो ओंखायनो दा बिनि हेपि ममेन्टआवहाय माने केपचार खालामगोन आरोना नोंथांमोनजों शेयार खालामगोन बेखौनो ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम भिडिअखौ दिनै जानाय भिडिअ गैयाब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम होमबा फैदो बेबो भिडिअखौ स्टार्ट खालामसै Biết này con này nhỉ, biết này con này nhỉ, biết này con này biết này. Biết không ba, lần tiếp theo là very important người ta. Có mày nó con này, là cái cái sự việc cái bữa đó. Bebe. Dah dong pergi dengan Wahid Narmada International Hospital sampai dah. Ini dengan nama Gejos. Gejos. Kurang sedang nak? Kurang. Tahun 22 so. Urine test kalau mau orang orang mana lay dia kalau mana. Wih, sih habis tu. Terus handuk sang dia. Oh, lagi sudah di sana. Coba cakap. Don thang situ ni behind. Oh. Sigang naik tiba, bukan nama dokter aku maya apa, ini bisa kamu sebaik sini tuh, maya, tapi ini ada kisah sebaik sini, Jepang sih semua. Dah sih maya ni baik sih, mana dah. Dah, ini kurang naik bang sih, mana yang tahu, baik sih, tanang naik baik sih mana, masih temperature apa sih, kamu deh. Kuibai manusia. Sona dah klip siang mana mulai? Dah klip siang mulai apa? Dah klip siang mulai? Sona. 2 kg kumai baik. Siang ni pernah. Baru lah siang.
बेयाव बाबाया माबा लांसैलायनो बेदर लांसैलाय बेनाथ' न'आव बेदर सङाखै नालाय लायनांसिगौलाय बेयाव फैबाय जोङो हस्पिटालनिफ्राय मोजां मोजां जिराय औ मा जायो मा जानो पेटिस सफैबाय नै दा 2:30 जाबाय आरोना ओमफ्राय फैनानै मा नुफैलायखो फैनानै मा खालामदों बिसोरो नै मैलाफ्रा मा खालामलागासिनो माबेसे मोनखो थैबाय बिदिखौ मानो लुनांगौ हामगौ दोन थाथा बेयाव उखैनो हाला आलु बिन भाजा दालि जहल टमेट' चटनी मामा फै जानोबा टमेट' नांगौमोनलाय जानोसै मा 자본체 그냥 다 커버 안 먹어. 안 커져. 몇 킬로라는 말이야. 헤이. 그만해. 내리는 거야. 응. 봐봐, 내리는. 굴르네. Lihat, bener. 예, 하수바이네. 아, 펜 쿠쿠. 자, 그런지. जाहाथे फिसालाया हेल्थआ मोजां फैयो बेनि थाखाय बयबो प्रे खालामबानो जाबाय रायजोफोर 1.5 months जाखाबायमोन बियो माने स्टार्ट जाजेननायावहाय माने लोमजानाय नङामोन आरो सिगां कनस्टिपेशननिफ्रायहायनो माने एसे मारै जालांखो बेनिफ्रायनो जालांनाय बायदि माने हेल्थआनो सप्ता खनसे मोजां सप्ता खनसे बेबायदि जालांबाय थादों आरोना ओमफ्राय देखायबाबो मिलायनाय मोनाखै ओमफ्राय दा नै मोजां मोनदों आरोना दाख्लै सानथामनि गेजेरावनो इमप्रुभ जादों जेसेबांखिनि जानांगौ बेबायदि जादों आरोना ओमफ्राय दा नायनोसै ओमफ्राय दा आङो बेखौनो बुंनो सानो माने आङो कन्टिनिउबो क्लास खालामनायबो थानायबो जायाखै माने रेगुलार माने डिउटियावबो थांनाय जायाखैना ओमफ्राय बेनिखायनो आङो माने स्टुडेन्टसफोरनिसिम नायदोंब्ला नोंथांमोननिसिम स्टुडेन्टसफोरनिसिम आं सरि आरोना माने रेगुलार क्लास खालामनो हायाखै आङो दा जेब्लानाखि मोजां जागोन होमब्लानाखि आं कन्टिनिउ खालामफिनगोन आरोना ओमफ्रायहाय आंनि माबानिसिमबो माने आंनि डिपार्टमेन्टनि कलिगफोरनिसिमबो थेंक इउ मानोना बिथांमोनाबो बुजियो आरोना आंखौहाय प्रब्लेमफोर जाबा माबा हेल्प होयो सापर्ट खालामो ओंखायनो बिथांमोननिसिम थेंक इउ होमबा रायजोफोर भिडिअखौ आङो बेयावनो एन्ड खालामसै नोंथांमोना
भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्रायहाय होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय